गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। आंनि मुङा अलंबार बर', डिस्ट्रिक्टआ चिरां, PS बिजिनि पस्ट अफिस बर' बाजार, पिन नाम्बार 783393। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों हास्थायदोंमोन नोंखौनो सना। मा एसे समायना सना नोंनि महरालाय, नायब्लाबो अहाया बुंनानैबो फोजोब हाया। गन्थं जंजि सानबादि मोखां, जान्जि सेरे आरो खानाइ स्टाइल, सारा बुहुमाव नों बादि समायना सिख्ला एबा नोंनिख्रुइ साबसिन रावखौबो नुफेराखै। नोंनि मिनिनाय बेसे समायना, नोंनि रायज्लायनाय बेसे गोदै, बुंस'नोनो हाया आं नोंनि महरखौ। सेराव थाब्लाबो मानोबा बुंनोनो हाया, मोखांजों मोखांल' नायलायनाय जायो। गोजानाव थाब्ला बुंथारगोन आइ लाभ इउ आं, नाथाय खाथियाव सफैब्ला गिखांनायजों मानोबा बिखायासो गुलुब गुलुब मावो। फैमालसो थांगोन नामा आंनि नोंखौ हास्थायनाया सना। एसेनोसै, गोजोन्थों।